उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव ओनसोलनि 1 नं टटलापारा गामिनि आर्चारि गेलेगिरि बिथां सन्जय बर'खौ आसाम सरकारा साख्रि थिसननायनि बिलाइ रानगोनखौ खोनानानै सन्जय बर'नि बिमा-बिफा आरो बिब' बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसे फोरमायबावदों सन्जय बर'जों गेलेबाय थानाय गेलेगिरिफोरनोबो सरकारनिफ्राय माबा मोनसे सुबिदा होनो नांगौ होननानै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनसुला बसुमतारीनि सोंथि सोंनायाव फोरमायथिदों। फै जों मिन्थिना लानि बिथांमोना मा बुंदों। सन्जय बर'नि बिमा होननानै आं बहुत गोजोननाय मोनदों। बहुत समनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय दङ बियो। बिनि फिथाइया दिनै मोननायखाय जों बहुत गोजोननाय मोनदों। सरकारखौबो जों माने गोजोननाय बावहरदों। जों खावलायदों बिथांमोननि गेलेनाय सोर दङ बिसोरबो जाहाथे बिदि सरकारा साकरि होयो राहा होयो बेखौनो आं खावलायदों नोंथांमोनखौ। सन्जय बर'आदि उन्दैनिफ्राय खेला गेलेबोबाय नोंथाङा बे खेला गेलेनायाव माबाफोर हेंथा होदोंमोन नामा? सन्जय बर'आ बिदि उन्दैनिफ्रायनो गेलेदों बियो। क्लास 6निफ्रायनो बे स्कुलनिफ्राय हाफ टाइमावनो बियो स्कुलनिफ्राय फैयोमोन न'आव फैनानै माने ओंखाम सिखाम जानानै थाङोमोन बियो प्रेक्टिसाव खैराबारियाव प्रेक्टिसाव थाङोमोन आरो ओमफ्राय बियो मोना फैयो फैनानै माने फरायनो टाइमाव बियो मेंनानै बहुद माने फरायनो गोसो बारा खालामा आरो टेबोलाव जबा माने उन्दुलाङो बियो। बिदिनो देरबोबाय आरो बिदिनो बियो गेलेगिरि हिसाबै थांबाय थायो सानफ्रोमबो। आं बिब' हिसाबै सन्जयनि बे मोननायनि थाखाय साख्रिनि गनायथि होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय आं आसाम सरकार बा बिटिआर सरकार बिसोरखौ आङो गोसोनिफ्राय जोबोर गोजोन्थों होननानै बुंनाय जाबाय। माखासे माने सन्जय बर'नि माखासे माने गेलेगिरि बिथांमोना माने दासिमबो साख्रिखौ मोननो हायाखै। दा बे बिथांमोननि थाखाय बिटिआर सरकारा आसाम सरकारखौ मा खावलायो? दा जा गेलेगिरिफोर दंबावो बिसोरखौबो बेबायदिनो साख्रियाव थिसननानै होनांगौ होननानै गुरै खावलायनाय थायो। मानो होनबा बयनोबो रांखान्थिनि गोनांथि जायो। रांखान्थि गैयाबा रावबो गोजान जायगायाव बेरायनोबो हाया, माने मटिभेसनबो मोना बेरायनो थाखाय, माने खेला गेलेनो थांनोबो रां रुफा नांगौ। बेनि थाखायनो बयनोबो बेबायदिनो खाबुखौ होनो नांगौ। आं खुसि जादों। आंनि गथ'आ उन्दैनिफ्राय बहुत खस्थ' खालामदों आरो 2005-06निफ्रायनो गेले दालागि गेलेगासिनो। दा नेसनेल गेम स्कुल गेमखौ गेलेनानै बेयाव देरहानायाव बेयावनो बियो साय मोनहैदोंमोन आरो बेनिफ्राय सायाव थाहैबाय 2008-09आव बियो आमेरिकायाव थांबाय। बेयावबो बे वर्ल्ड चेम्पियन जानानै सफायदोंमोन आरो बिनि बे इन्टारनेसनेलमोन। आरो नेसनेल गेमबो दोङो, बेयावबो मोनथामसो मोनदो बेयो नेसनेल गेमा गल्ड। बेनिफ्राय माबायाव थांदो, पलेण्डआव थांदो, तुर्की थांदो, बेनिफ्राय चाइनिस टाइपेखौनो थांदो, बेंककआव थांदो, कलम्बियायाव खननै बेयाव देरहानानै फैदो। दिनै बिथांखौ जेनेबा बिथिङाव खस्थ' खालामनायनि उनाव दिनै माने मोजां फिथाइखौ मोनफैबाय। दा बेयाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ मा होनना खावलायो? सन्जय बर'नि माखासे लोगोफोर थालांबावदों जेनेबा बे बेलायाव नोंथाङा मा? दा सन्जयआ गेले किसुमान बिनि लोगोफोरा हारसिंनो आर्मि साख्रि मावदो आरो दा जिखोना दोङो बिसोरबो आरो मोजां गेलेनानै सन्जय रखमनो आरो साख्रि मावथो, आं बेखौ साबायखर हरदों आरो। बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ मा होनना खावलायगोन जे दिनैनि बेलायाव माखासे गेलेगिरिफ्रा बेबायदि साख्रि मोनालासिनो गोग्लैनानै बिथांमोननि थाखाय माबायदि राहा लानो? दा जेनेकुवा होदो बिटिआर सरकारावबो बे रखम होबा आं जोबोद मोजां मोनो आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन।
गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738